नोंथाङा मिथिगौना फेटि लिभार बेरामा बेसेबां गिख्रंथावना? फेटि लिभार बेरामाव बबे जाग्रा आदारखौ जानांगौ नोंथाङा मिथिगौना? फेटि लिभार बेरामा नोंथांनि जिउखौ खहाबो खालामनो हागौ। जों सानफ्रोमबो गोबां गुबुन जाग्रा आदारखौ जायो, नाथाय माबेबा जाग्रा आदारा जोंनि देहानि लिभारखौ गाज्रि खालामनायाव गिथावना महरबो लायो, जायनि जाहोनाव गोबां सुबुङानो फेटि लिभारनि जेंनायाव गोग्लैनाङो। लिभारआ जोंनि थांना थानाय देहानि मोनसे गोनांथार बाहागो। लिभारआ देहानि थैखौ गोग्गो खालामनाय हाबाखौ मावो आरो जाग्रा आदारखौ हजम खालामनायावबो हेफाजाब खालामो। लिभारआ देहायाव जानाय मेजेमनि थावखौ बायजोआव दिहुननायाव मदद खालामो। सुबुंफोरनि देहानि मोदोमाव मेजेमा बारायनाय बायदि लिभार सिंनि बाहागोआवबो मेजेमा जमा जाना थायो। बे जमा जाना थानाय मेजेमानो फेटि लिभारनि महर लायो। जेब्ला लिभारनि अजना मेजेमनि थाखाय बारायो, अब्ला लिभारआ गाज्रि जायो, जायनि जाहोनाव जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायाव गाज्रि थासारियाव फैयो। फेटि लिभार बेरामनिफ्राय जों माबोरै बारग'नो हायो, नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिना लानि फै। बांद्राय जौ लोंनायाबो फेटि लिभार बेरामाव गोग्लैनो गोनां जायो। बेनिखायनो फेटि लिभार बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय जौनि जानगाराव थानांगौ। निसा थानाय मुवा लोंनाय, नांगौनि बारा जाग्रा आदार जानाय, बांद्राय थावजों संनाय आरो सेस बायदिफोरखौ जानाया देहानि मोदोम बारायनायखौ नन एलकहलिक फेटि लिभार बेरामा सोमजिनो हागौ। बेनिखायनो बांद्राय मस्ला, बांद्राय गोसा आरो फास्ट फुड जानायनिफ्रायबो गोजानाव था। कफिआ फेटि लिभार बेराम जानायनिफ्राय रैखा खालामो। कफिखौ सानफ्रामबो कापसे लोङोब्ला लिभारनि अजन बारायनायखौ खम खालामो। फुंनि समाव उदै खालियाव गिलाससे दैयाव लेबुनि दैजों लगायनानै लोङोब्ला लिभार सिङाव मेजेम जमा जाना थानायखौ सुस्रांनानै लिभारखौ गोग्गो लाखियो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।